हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयखौबो जोंनि A.S बिजावजाली चेनेलाव बयखौबो बरायनो जासिहरनाय थाबाय। आसा खालामो बयबो जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जोङो बैसागोनि नै एसे गानफब जोमफबहाय माने फट' खेबनो सानदों। गासिबो मानसिफोरा जिहेतु बैसागो बोथोरावनो लायो नालाय ओमफ्राय जोंबो रेडि जाबाय नै एसे जोंबो दा फट'क लानो सानदों। इनिफ्राय लोगोसेयैनो बिराद खुसिनि खौरां लोगोफोर जोंनि गुगल एक्सेस पिना सफैबाय। ओमफ्राय दाखालिनो फैदों जोङो सानैबो ज'गैयामोन नालाय बेलेग बेलेग जायो माने गावबागाव न'आवसो थांदोंमोन नालाय जोङो भिडिअ लाबोनो हायाखैमोन बेखायनो दिनै खोन्थानोसै। फाइनालि जोंनि गुगल एक्सेसआ फैबाय। नायदो लोगोफोर उल्थासो नोंथांमोननि अननायाव जोङो दिनै सिनायनो हायाखै गुगल पिनखौ मोननो हाबाय लोगोफोर। उल्था नुयो। बयनिसिमबो थेंक इउ स' माच दे लोगोफोर जोंखौ बेफोरबायदि अनसायनायनि थाखाय। नोंथांमोना बेफोरबायदि अनसायमोनबा जोङो दिनै बे गुगल एडसेन्स पिनखौ मोननायानो नङामोन। बेनि थाखाय बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर लोगोफोर। बयनिसिमबो माने एकदम गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच। बिदिनो अनसायलांबाय थाबानो जाबाय बयबो नायनो बानाङा आरोना जोंनिखौ। जों जिहेथु मोजांबो बाराद्राय मोजांबो भिडिअ लाबोनो हाया। जोंहा लोगोफोर नोंसोरथ' मिथिखागौआनो जोंनिया बिराद बेस्थ'नि गेजेरजोंसो जों भिडिअ लाबोयो। मानो होनना बुङोबा जोंहा जिहेतु बेबि दं नालाय बेखायनो गोसो बायदि लाबोनो हाया, गोसो बायदि भिडिअ बानायनो हाया आरोना। बिदिबा नायलांदो लोगोफोर दिनै जोङो माने फट' लानो बेनिफ्राय रिल्स बानायनो सानदों। नायनोसै मा जायो। जाबाय रिल्स बानायनो थांनोसै लोगोफोर। जोंहा बिब्दि बेलेगावबो थांनो टाइम गैया नालाय जोङो न'नि बिबार बागानावनो रिल्स बानायनोसै। बिबार बागान माने जोंहा बिदि बिबार बागानबो गैया ओरैनो नोंहा उनफिनिफ्राय लाफिननानै ओमफ्राय आं देखायदोंसो बिनो जोंहाना बिबार बागाना ना ओरैहाय